खुलुमबाय सुनाफोरानि मोनसे गोदान गावसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय मासि भगवान नाय महला सिनाफोर दामगै ओमफ्राय ब्लाउसखौ फोजोबबाय सेलाम जाबाय हानामनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय मा होननानै बुंबावनो 80 बोसोरनि उनावसो आङो दिनै केमेराखौ अन खालामफैदों आरोना बुंनो रोङा मारै माने स्टार्ट खालामफिननो बिदि बोरैबा मोननानै दं आरोना आङो जिखियानो जादोला आंनि दुंस्रोलायनाय केमेराखौ आङो अन खालामबाय ओमफ्राय गिबियावनो एकदम रोजा रोजा साबायखर बावगोन आङो जाखिनि आंखौ गोसोखांदोंमोन आं एफा गोबाव गायब जानानै थानायाव आंखौ गोसोखांदोंमोन रोजा रोजा साबायखर आरोना आंखौ निमाहा होदो आङो अबावबा खारनानै हमनानै लाबोफिनजाबाय होननाय बायदि माने गिदिं गिदा आङो फैफिनबाय आरोना ओमफ्राय साबायखर आङो बिसोर बायदि मानसिफोरखौ बावगोन जे आंनि बे गायब जानानै थानायाव आंखौ गोसोखांदों ओमफ्राय आङो निमाहाबो बिगोन आं एकदम लोगोफोरनि भिडिअखौबो नायाखै आरोना ओरैबायदि अबस्था जानानै दङमोन सोरनिखौबा नायदों ओमफ्राय कमेन्ट होनोनो गोसो जायाखैमोन आरोना होनो माने होआखै आङो नायदों सोरनिखौबा आङो ओमफ्राय सोरनिखौबा नायनाय जायाखै निमाहा होदो ओमफ्राय आङो माने मबाइलजोंनो एसे गोजानाव जानानै थादोंमोन ओमफ्राय खानानै खोथा नालाय मबाइलाबो सोनानै लाजादोंमोन होननाय बायदि आरोना ओमफ्राय आं दा जायखिजाया अन खालामनानै लाबाय मा बुंनो मा मानो आन्दायलाबायबायसो दा सोरबा रायनोसो हासिगौ मा जाखो बे पान्थिया फाग्लि जामारबाय नामा होननानै थ' येस एसे फाग्लि टाइपनियानो जामारबाय ओमफ्राय गेदा खोथा गैला बारा हासि मोजां खालामनाया मोजां नङा बहुतानो सोंदोंमोन नालाय आरो कमेन्टखौबो आङो नायदों दानि नायदों आरो माने ना वाइट स्टुडिअ'खौबो खुलियाखै दे सुनाफोर आङो नोंथांमोना कमेन्ट खालामदोंबा आं बेखौबो मिन्थियामोन आरोना आं दहाय फुङावसो नायदों आरोना वाइट स्टुडिअ'खौबो ओमफ्राय सोंदों जोंहा बिमामोन आरो आब' बिथामोन लोगोसे बिमा ओमफ्राय सोंदोंआनो गोबाङानो मिरिना थेंक इउ आरोना गोसोखांनाय खबर लानायनि थाखाय आंखौहाय ओमफ्राय आंनो एसे गायब जानानै थादोंमोन नालाय ओमफ्राय माने फोजोबजानो थांनायनि उनाव जै भिडिअ खालामाखै बिथाङाबो थांबाय आंबो खारबाय होननाय बायदि ओमफ्राय मा होनो थांनायनि उनाव गाबोन खालामगोन दिनै खालामगोन बिदि होननानै बोरैबा थायै थानानैनो फिसालानिबो फरिखा जाबायना फिसाजोंबो फरिखा जाबाय सानै बजाया खर'आ बोरैबा जाबाय फाग्लि बायदि जाबाय आङो ओमफ्राय ओंखायनो मबाइल थबाय र' एसे मारगुलिथ' होननानैहाय ओमफ्राय आङो माने बिसोर सानैनो फुरा टाइमखौ होनानै नांथाबदों आरोना बिराद हेन्देल खालामनो हाया जाबाय आं आगोलावथ' फिसाला सासेल' फरायनायमोन दा सासेयाबो जइन जादेरनानै मानसिफ्रा बोरै हेन्देल खालामो आं मिथिला ना आंसो बांद्राय सिरियास लायोथाय बोरैबा आरोना खर' फाग्लि बायदि मोनलायनाय ओमफ्राय थायै थानानै नै स्कुल बन्द'मोन गुलायबाय आरोना ओमफ्रायसो आङो दिनैसो दाबो खर'आ बजाबाव एसे माने दंबावो थाबथानानै बजाफ्रा अब्लाबो स्कुल बन्द' मोननायखाय आङो भिडिअखौ अन खालामनानै लाबाय आरोना माने र' एसे जागायफिननोसै जायफोरा आंखौ मोजां मोनो बिसोरथ' माने गोसोखांबाय थागोन ना गोमाबाय साननानै खारमारबाय साननानैहाय आजिखालिथ' खारनायनि जुग अबेबा इयाव हमजायो नङा होमबा ओमफ्राय बेफोरबो ससियेल मिडियाखौनो माने आं नायाखै आरोना फेसबुकआवथ' आं थांखाया ओमफ्राय इउटुबावबो माने गैयानो होनना बुंजासै एसे फ्रि जाबाथाय मिउजिक खोनासंनानै एसे थाबायग्लालांबायहैनाय बिदि जालाबायदोंमोन आरोना आङो माने फिसा सानैखौ स्कुलाव दोनखांबाथाय एसे फ्रि जानोसै नालाय बेयाव जे भिडिअ खालामनांगौ बेबो आंना बाइकखौ फैला आरोना ओमफ्राय मिउजिक खोनासंनानै एसे माने थाबायलाबायनाय फोथारफ्राव एसे लामाफ्राव बिदिसो जादोंमोन आरोना आङो ओमफ्राय बिनि गेजेरजोंबाबो सानफिनबाय आङो ओहो बिदिथ' नङा जाखिनि आंहा बे इउटुब प्लेटफर्माव साफा सानै सिनायनाय दङ बिसोर आंखौ गोसोखांगोन ना आरो आंबो सिगाङाव बानायखानाय नालाय बानायगोन सानबाय थाखानाय ओमफ्राय दा थागथिग बानायबाय आरोना बेखौ नोंथांमोनजों फोरमायबाय आङो जाय नायो गाज्रि मोना जेरावबो खारनानै थाङाखै आं रुमावनो गोदोनानै दङमोन ओमफ्राय गरम बन्द'थ' जाबाय नालाय दा नेक्स्ट प्लानिंआ मा लासैनो लाबोनोसै आरोना होमबा सोरबाफोर गोदान बावना चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय इन्टारेस्टिं भिडिअ लाबोनो नाजागोन आङो ओमफ्राय नैबेयाव मास मोनसेसोनि उनावसो भिडिअ अन खालामनानैबाबो बुंनो रोङा बोरैबा जालाबायबाय आङो खिन्थु बाखि एसे चालु खालामफिनबाथाय चालु जासिगोन आरोना मेसिनाहाय नै ओमफ्राय ओरै जुहां दोनहां इउनिफर्मफोरखौथ' एसे सोस्रांनानै दोनसै नालाय माथो होनबावनो बेलाय माथो खाराखैहाय जेरावबो नै खारदोंबाथ' इफोरबो आलाय सिलाय जागौमोन नै नानि ओरैना हरलाय मा गोबावथार जाबायना सना दिनैसो केमेरा अन खालामदों बिमाया नै जुथिफोरखौबो सुबाय आङो मैयानो रानथोंसै आरोना माबे वा
एसे देरबायना आं फिसायाबो मानसि मोनसे केमेरा अन खालामो दिनैसो अन केमेरायाव नुजादों साइकेलाबो सालायनो रोंबायना माव दे मादै ओमफ्राय एले माथो ए भगबान मा होनबावनो बाबा दे बेनिफ्राय आरो मा होनो गरम बनोबाथाय एसाइनमेन्ट हरो नालाय नै बेफोरनिबो एसे साफा खालामनानै गालांनो हायोबा मोजां जायो नालाय बबेखौबा दांबाय बबेखौबा थाबाय माथो खालामनो मानो होनबा जों बबेबा थाङोबा गोदोनानै थानाय नियम दंना जोंना बे गोदोबायसै आरो ओंखारफिननो रोङा जायो नालाय ओंखायनो क्लियार खालामलांखाबा मोजां जायोना बेलाय हाब फिसा सानै स्कुल फरायनानै आं माने गावनाव टाइम होनो हाया बोरैबा गोसो होनो हाया बावलाबायग्रा माबा माबि जालाबायबायब्रा आंसो मानसिया स्ट्रंसिन जानांगौबा आंहा दुब्लासिनसो जालायलांबाय जेन गावनावल' फिसा सानै दं होननाय बायदिसो जारलाहाय आंजोंबो दे मा गोलैगोन सना फै ओमफ्राय आरो आंनि जिउ नालाय माथोबाव बेफोरनो चालुयैनो दङ आङो फिसालाया ओंखाम जाखांबाय माने नै जोगोनार बाथोनसोमोन ओमफ्राय ओरै पटल एवनाय आरोना नै गैला जाबाय मालाय ओमफ्राय आं गाइखेर फुदुंदोंमोन माने जाबाय सान्दुङाबो दसेनो दुङा र' आं खालामगोन आं बेनो बे फिसाफोरजोंनो गालाय गुजायैनो दङ आङो जिबना ओमफ्राय ओरै गावबागाव आदा बुगाव दै लानाय आरोना माने दाबसे जायगायाव थांनो नागिरदों फिसालानि फिसाजोनि बिमाना आलदा सब आलदा गासिबो बाबा स्कुटियाव सोहैजोबदो गासिबो थां दाबसे जायगायाव थांनोसै नाफोर बेखौ नेक्स्ट ब्लगसावसो खालामसै आं आथुर जाबाय कलेज लेटार फैगासिनो दङ मानसिया सोदो डिक्कियाव सोहैथों जिखियानो जादोंला ओमफ्राय आङो बे खिथिखौ फोरमायबाय मानसिया थिगैनो दङ ओमफ्राय खर' लोमनायखाय जेबो फोथा लाथ'वाखै आरोना बेनिफ्रायहाय मा होनो गोबावजों खनसे केमेरा खालामनायखाय नंमारगौहाय बोरैबा जाया जालायलांबाय बुंनायफ्रानो मा बुंखो मा माखो आंबो मिथिला बाट खार'ना बेनोमोन भिडिअ लाबोथ'यैनो बेखौनो फोरमायनाय जाबाय आङो ओमफ्राय मोजां मोनदोंबा नायलांबाय थादो गोदानफोरा बेनिफ्रायहाय नै गस्ला गोदान सनाफोर नोंसोर गैयैयाव आं गस्ला गोदान बायखोमानानै गानदों आरोना नै बे प्लाज'आबो गोदान बायखोमादां गथ'फोरखौ दोननानैहाय एसे थाबायनो ब्लां थाबायलाबायनो होननानै बायखोमादां नै रेल गेटआव आरोना फुरलायलायबाय जि गाननानै कयेकथा दंबावो नोंथांमोननोबो देखायनो लागा दंबावो आरोना नोंथांमोन गैयावनो बायखोमादों नालाय ओमफ्राय आरो गानखोमानोथ' रोङा दाथ' केमेरायाव अन जाबाय नालाय बेखौथ' देखायनो लुबैखागोन लिवनो एम्फौआ आंना बेनोसै आरोना ओमफ्राय नै बियो अनलाइनाव बिहरदोंमोन आङो सुथि कापुरनि जि थान्दानो ओमफ्राय जि एसे गिदिरखौ बिहरफ्लांदों ओमफ्राय होमबाबो गरमखाय हल गानबाय आं नै जारलासो जायो आंना बिदिनो मोननैजों बिदि आरोना ब्लां एकदम नै जेरैबो ब्लां आरोना मा खालामनो गोसो खालामखाव जिरायनो ना मा खालामनो आं दांखोल होदों मानसिफोरनो माने एकदम बेस्ट आरोना खुनु टाइट टुइटनि माबायानो गैया दानि माबा मा होनो 5 एक्सेल ना 7 एक्सेल खोमा आरोना बे प्लाज' माखाखौ गरमाव बिदिनो गाननांगौहाय बेखौ मोजां मोननाय सुना बायबाय ना मा सुनाफोर आङो दा बे ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्रायहाय नेक्स्ट ब्लगआव एसे साबसिन लाबोनो नाजानोसैलाय बे गोबावजों मोनसे खालामनाय नालाय बिदिनो जाहैबाय थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल जा ब्लगखौ फरायनायलांबाय ओमफ्राय जाय जायखौ गोसोखांदोंमोन दा मिथिबायना खार नामा आब'मोन आगैमोन बिमामोन बिबोनांमोन आदै सनामोन ओमफ्राय थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय